Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिगाबे सफैदों बेनो जाबाय नोंथांमोननि वर्क इन इंटरव्यू बेनो जाबाय बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय ओंखारना फैदों साख्रि दा बेयाव सोर बायदि एप्लाइ खालामनो हागोन माबोरै खालामनांगौ नोंथांमोना A to Z लाबोदों official website बेनो स नोंथांमोना डाइरेक्ट फैनानै बेयाव नोंथांमोना आपडेटखौ नायनो हागोन नोंथांमोना official notification दा लोगोफोर गोबाव खालाम आं नोंथांमोना डाइरेक्ट official notice दिन्थिनोसै जेराव नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनगोन आरो बेयाव स माबादि सिस्टेमाव जागोन आरो माब्ला जागोन जों दानिया नायनोसै जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव Bodo Job Info गोदान स नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट आरो लोगोसे नोंथांमोननि गभर्नमेन्ट स्किम्सनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन स दानिया बे जाबाय मोनसे सर्ट नटिस बेयावनो डिटेल्सआ दंखायो नोंथांमोना वर्क इन इंटरव्यू डाइरेक्ट थांनानै इंटरव्यू होनो हागोन बेनो जाबाय डेटआ 30 आगस्ट 11 AM निफ्राय 3 PM नि गेजेराव जागोन नोंथांमोना 30 आगस्टआव थांनानै इंटरव्यूखौ डाइरेक्ट हैबानो जाबाय माखासे डकुमेन्ट्सखौ लानानै बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि थ नोंथांमोना DHS नि आन्डाराव बेयाव मोनदों डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटि स नोंथांमोना बेयाव खामानि मावनो हागोन एज ए सापर्ट टीम हिसाबै बा नोंथांमोना MTS टाइपनि सापर्ट स्टाफ बेवहाय लिरदों देन बेनिफ्राय पोस्टआ गासै 16 दङ स नोंथांमोना बेयाव नायनो हागोन जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना हैबानो जाबाय इंटरव्यूखौहाय जुदि खाफालाव दङबा स नोंथांमोना मोननो हागोन दा बेयाव इंटरव्यू होनोबा बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ बेनो जाबाय क्लास 8 पास मिनिमाम स मिनिमाम क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन आरो बेयाव मैक्सिमाम लिरनाय गैया जायखिजाया क्लास 8 पासनिफ्राय अप टु नोंथांमोना जेसेबां दङ स नोंथांमोना बेयाव हागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बैसो थ बैसोआ जाबाय 21 इयार्सनिफ्राय 45 इयार्सनि गेजेराव दङबानो नोंथांमोना बेयाव हागोन आरो नोंथांमोननि सेलारिया जाबाय लाम साम थ बेयाव मेनसन खालामाखै बाट 10,000 निफ्राय नोंथांमोना 15,000 गेजेराव मोननो हागौ दा नोंथांमोना फिलआप खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्मखौहाय स नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्म डाउनलड खालामनानै गुगोलनिफ्राय डाइरेक्ट फिलआप खालामदो बेनिफ्राय डेट खालि थांदो बेनो जाबाय नोंथांमोननि थ 30 आगस्टआव नोंथांमोना सहैनांगोन टाइमिंआवहाय एन्ड बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै नोंथांमोना सेल्फ एटेस्ट होबानो जाबाय आरो गांनै फट' कपिस नोंथांमोना लांफानांगोन दा जायफ्रा जब मावखायो अफिसियेलि NOC लानानैबो नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन आरो बेनो जाबाय अफिसियेल वेबसाइट बेयावनो गासैबो रिजाल्टआ बेयावनो ओंखारजोबगोन बैसोआ 21 निफ्राय 45 इयार्सनि गेजेराव आरो जायफ्रा गोसो गुदुं नोंथांमोना थांनानै इन्टारभिउखौहाय एटेन्ड खालामनो हागोन बरपेटा डिस्ट्रिक्ट हेल्थ ससाइटियाव दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदो आरो बे इन्टारभिउ डेटआ जाहैबाय 30 आगस्ट स बेनोमोन नोंथांमोननि डिटेल्स